खुलुमबा जतन हामबाय तिनी बेलाय तंथंग दिन 1432 बिसि तिनी थानाय 1433 बिसि फायनाय बनो जों जत चिनी ओ त्रिपुरा हास्तेनि जत लुक्रक तिनी बेलायनो तंथंलनाय 1433 no जों वेलकाम खालायनाय जतन वेलकाम खायलाय जों जत बाय आपचारि जों काहाम मजबूत खायनाय चिनी त्रिपुरानो जों तेव बसखां आगोरिक लांनाय चिन त्रिपुरानि जत बरक नि थानि मेसेज दंनाय जे बसखांगो 1433 बिसि जतन काहाम करंखाय ईश्वर काहाम करंखाय तंथं जतन नग नखुंगो शांति तंथं जतन नग नखुंगो जतन पीसफुल तंथं बसखांगो जतन बाय आपचारि काहाम खाय तंथं 1433 बिसि वेलकाम जत ताखुब्रम जों तिनी तंथतक चाथतक जों तिनी 32 no बिदाय रुई टाटा खायै 33 no जों वेलकाम खालियै जों जतन तिनी त्रिपुरा हास्तेनि लुक्रक जतन तंथंलायनाय हामबाय तै बसखांगो चिनी क्रिसमास नि साल फाय दङ ओ क्रिसमास नि सालाव जत चिनी त्रिपुरा हास्तेनि बररक तै हायुंनि बररकनो जत ईश्वर काहाम करंगै तंथं जतन नग नखुंगो शांति तंथं जतन बायचारि काहाम खाय तंथं ईश्वर जेमन चिनी ओ त्रिपुरा हास्तेनो तेव जों सासे खायथं ईश्वरनो सनते फालिथं ओ क्रिसमास नि सालो आं दियायनाय चिनी त्रिपुरा हास्तेनि बररकनो जतन काहाम करंखाय जतन नग नखुंगो जतन नगनो शांति तन्नानि बागै आं ईश्वरनि थानि दियायनाय जतन हामबाय जतन खुलुमबा।